क'क्राझार ओंख्रि जाब नोङो ना गुरना फैदो दुगैनायानो जायाखै सिमाखौथ' पाउडार लानांगोन गोसोमथार मानसि पाउडार लाना बरिया जानो दसे ना गुरना फैदो दुगैयाखै साफा जायाखै गोसोम जाया गुफुर जायो ना गुरना फैदो जखायबाय लोंबाय फेद' फेदथ' आरो जखायबाय लोंदो जखाबो गोथावसो मानि मालायनि बायना लाबोदो मार गोथाव लोंबाय ना गुरना फैबाय ना एवना लोंबाय बेबो नों पाउडार होबालाय मा जानोसै फिसालायालाय गोसोम जाबाय आरो ना गुरना फैदोंमोन खामबो जाबावाखैसो थोद फिसाला पाउडार गोनां गुफुर खालायबाय मा जानो बिमाखौ सेरेब लोंनाय बिमाखौ जखाय लोंनाय बिमाखौ माना गाज्रिबो मोनासुबाय आरो गाज्रिबो मोनासुबाय आरो गाज्रि बिलाइ दे बेफोरखौनो भिडिअ खालायनो मा मानसिया बादे गाज्रिबो मोनासुदो नै सेरेब लाबोलायदो हाबा दा लोंबावनोसै आं पाउडार माखा गोदो म'नि बायनाय पाउडारखौलाय थैबायलां नोंदो थै बेफोरखौ भिडिअ खालायनो मा मानसिया सेरेब लोंनाय मानसिखौ दुगैयाखै ना गुरना फैना आजादि लोंनानै आजादि थाबाय आरो बादो बिमाखौनो भिडिअ खालायो सोर खिथालाबायनोसै जखाय सेरेब लोंनाय मानसिखौनो ओइ नों मोखौआ फैलायबाय थै र' ओइनो मोखौआ हाब्बाय हाब्बाय र' है ओइनो गलि गाखो माबा उसुंदा गाखोदो लां इदि लां मा इखौनो भिडिअ खालाय सिमाखौ सेरेबखौ दा माबा जखायखौ दा जखाय लोंदोंमोन ना गुरना फैया दुगैयाखैना मानसिया सबा हारि संदो जाय थाङा जा होमबा होननानै सबा हारि ओमफ्राय बाथोन देदो ना गोरान बाथोन सबा हारिजों ना फिसादो थै बेखौ भिडिअ खालाया मानसिया मा पाउडाराबा खारदो खाराखै लालानो पाउडार माखाखौ दाफामना होबा बिमा बुरिनो आंनाव नायनानै मा जादों खोमा आंनाव नाय मा नोङो दा नायगौ र' बा मार गुफुर जादों खोमा आंनाव नायनाय दा नायगौ र' नायगौ र' मुस्लिम लांदां नै बिफाया पाउडार होदों आंनो साफा जाथों होनना ना गुरनाय साफा जानायनि ना गुरना फैनानै बिमाया गोसोम जादोंना बिबैया गोसोम जानायखाय पाउडार होदो बिफाया ओमफ्राय आंबो लादोसो हे गैलालै जानाय फिसौलायाबो माइबासो सेलासो साफा जादों ना खम जाखाय जादों गैला नंगौ ए लागोन बेखौ पाउडारखौ फैबायलां दे दाफाम इयाव दाफाम दे दाफाम नों मावनाय हा बोरै लेंसि नुबालाय ए भगबान पाउडार ओरैनो थांजोब्बाय बेसे फैसा लायो ओरैनो हरा पाउडार इमान बुरजा बुरजा दाफामा धुले फरायसो जाबाय फैलाय गावानिखौ गम मोनाखै नोंखौसो गम मोनदो बाबा आबैया नोंनिखौसो गम मोनदो गावानिखौ गम मोनाखै आबैया नोंनिखौसो गम मोनदो ओमफ्राय गावानिखौ गम मोनाखै masih siapa satunya betul satu bapak aram satu sekolah tambah kapan siapa tazakan आबैया नोंनिखौ पन्स पाउडार लानानै फैफा पन्स पाउडार ना देनाय मेथाइ खननाय
गुवाहाटी सारि रेखे देनाय बुंनाय गुवाहाटी सारि बे पन्स पाउदार लानानै फैफा आंनो पन्स पाउदार थिनथि किटाव ताव आदा रोजाब रोजाबाबो रोजाबनाय दे रोजाबनाय गुवाहाटी सारिआलियाव नोंनि नोम्फाया फाथै बेपारि नोंनि नोम्माया गय बेपारि थिनथि किटाव ताव आदा नोंजों आंजों हाबा अन्त थिनथि किटाव ताव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव नोंनि नोम्फाया फाथै बेपारि नोंनि नोम्फाया गय बेपारि ओइ आदा नोंसानि न'याव खामानि मावनो रावबो गैयाबा आदा देग्लाय बैसागुआव आंखौनो लाना थांखादो आदा आंखौनो लाना थांखादो रोजाब रोजाबा मानो ओइ साला सिमा गथ'